हेलो एवरीवन दिनैहाय सानडे इयुथफोरनि स्टाडि प्रग्राम दङ जों गामियावहाय दा बेयावनो थांनो नागिरदों आङो ओमफ्राय एसे खानाया सिनजानानैहाय खरब्लाब्ला नुदों जानांगौ मा रोखोम नुखोथाय जायखिजाया सिनग्राफ्रा सिनना हरबाय नापितफ्रा दा एक्चुअली आङो स्टाडि प्रग्रामाव थांनो नागिरदों नोंथांमोनाबो जायफ्रा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनो नायफालांनो हागोन आरोखि ना दिनैनि भिडिअआ जास्ट जेबो इम्परटेन्ट नङा ओरैनो जास्ट आङो ब्लग भिडिअ बायदिल' लाबोनाय जादों दा जोंना नै मेडामाबो थांगोन आरो ना माखासे जिफोरखौ सुना लाग्रोदों बियो ने थांबाय दा गगा मोननानै गुजुदोंबो मानसिया एसे अखा सिजादोंमोन थारमाने दाख्लैहाय ज' बिसोर इन्टारेस्टिं फाथो फुख्ल'दोंमोन आरो ना हाजिरा मोनदोंमोन नांलायबाय रसा माथो इलाय आयु ओरैबायदि मा बुस्थु बियो नायसाय आनबक्सिं खालामसाय नै फावथेनखौनो सोना लादों आरोना फाग्लासोलै ओमफ्राय जोंना नै मेडामा मा रोखोम मबाइल चार्ज होयो आरोना प्लास्टिक दोनलायखायो ओरैहाय सोनानै दोनग्रा ओरैबायदि आरो मानोथो प्लास्टिक दोनलायनांगौ सैनांगौ दा साजिसिगोन आरोना नै मावलांसिगोन थांनाया इयुथफोरनि स्टाडियाव थांसिगोन आरोना